दिनैनि दाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया जादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि आं जेब्ला बिरबाना बसुमतारीनि बर' हारि, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि फै लोगोफोर, रबिराम स्वर्गियारिनि दावहारु, क'क्राझारनि अमिर बसुमतारीनि जिउनि रजे आरो बाक्सानि सबिराम बर'नि इयुननि नारसिनबोनाय खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबादि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बह्रा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।